एमसीएलए काउन्सिलनि भट एमएलएआ जाहैबाय मोनथाम मोनब्रै एमसीएलए ज' जानानैसो मोनसे विधान सभा समष्टि जायो। जों जाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय इउपिपिएल जेननायनि जाहोना मा बिनि सायाव जोंहा इउपिपिएलनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया जोंनो फोरमायदों। दा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायदो लोगोसे खोनासंलांग्रोदो। गिबियावनो गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमदों खुलुमबाय। बावहाय मोननै मोनथामसो खारन दङ जेननायनि थामहिनबा फेजेननायनि। जोङो जेनाखै एक्चुअली जोंखौ फेजेनदोंसो। मोनसे बोलोआ मोनसे आनसिन साइन्टिफिक बोलोआ आरो माखासे षड़यन्त्रआ जोंखौ फेजेनदों। नोंथांमोना मिथिया खोमा बावैसो सिगां जोंनि बिटिसिआव हिमन्त बिश्व शर्माया सानथामसिम बाहाय थाफैदों। रावबो मिथिया मा खालामदों मा मादों बे मोनसे। आं बेखौनो होननो लुबैदों दिनै इउपिपिएल हिसाबै आरो जोङो गोबां खामानि मावदों आरो जोंनि मावनाया साइन्टिफिकेलि जथेस्थ' कारेक्ट। गोबां बेलायाव जोंनि केम्पेइननि मडेल जोंनि इस्युफोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनाय थाखा फैसा खरस गारनायाबो बिपिएफआ जेसेबां गारदों जों बेनि एसेबो खम गाराखै। जोंनि वार्कारफोरा मोनदों जेसेबां बिपिएफनि मानसिफ्रा मोनदों। दा बेफोर गासैयावबो जेबो फावल्टि गैया रायजोफोर। नोंथांमोनहा भटखौ गमामायैनो इउपिपिएलनो होदोंमोन, नाथाय मोनसे षड़यन्त्रआ जोंखौ फेजेनदों। आं बेखौसो बुंनो लुबैदों। माब्रै बयनिबो गोसोआव गनायनो गोब्राब मोनदों। मोननै मोनथाम बा मोनब्रै मोनबा डिफारेन्सफ्रा अरजायामोन। कमप्लिटलि 15टा सिटआवहाय मोनसेबो इउपिपिएलआ देरहायाखै। आरो नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै मार्जिन बे देरहानायनि मार्जिनखौ नोंथांमोना नाय। आकाश फाताल डिफारेन्स एखेबारे, जायखौ जों सानफेराखै, जायखौ जों रुजुफेराखै। एमसीएलए काउन्सिलनि भट एमएलएआ जाहैबाय मोनथाम मोनब्रै एमसीएलए ज' जानानैसो मोनसे विधान सभा समष्टि जायो। जों जाय एमसीएलए मोनसेल' सिंगल समष्टियाव जे भटखौ इउपिपिएलनि केन्डिडेटफ्रा मोनदोंमोन बेखौबो जोङो मोनाखै एबारावहाय। दा बेबायदि गाज्रि रोखोमै जेननायाव जायखौ जों आसा खालामथारदोंमोन देरहाथारगोन होननानै, गाज्रि रोखोमै जेननायाव माखासे गोबां जाहोन दङ। आं बे जाहोनफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंगोरनि। एक नाम्बार जाहोना नोंथांमोना दिनै मिथिगौ दिनैनि दिना साइन्टिफिक बैगानिकनि जुग। इट इज ए साइन्टिफिक वर्ल्ड। दिनै पृथिबियाव दावहाया बै अख्राङावसो जायो। नोंथांमोना नुवाखै होनबा इरान इजराइल आमेरिकानि दावहायाव जेबायदि इरानखौहाय रकेटफ्रा इजराइलखौहाय रकेट मिसाइलफ्रा टारगेट खालामो। नों बे खाथियाव साहा लोंब्लाबो बे न'खरा जेबो जाया। जेराव टारगेट खालामदों स्पेसिफिक प्रिसिसन आरो पिन पइन्टजों टारगेट खालामो। अख्राङाव बिरबोनाय मिसाइलफोरखौहाय नायगार बासिख्ल' डिफ्यूज खालामनो हायो, निउट्रेलाइज खालामनो हायो। बे जाहैबाय जोंनि साइन्टिफिकनि बाहादुरि। नोंथांमोना नुबायबो खोमा बै दाउ खेला होनायाव नोंथांमोना नुबाय। दाउला खासि रेदें रेदें एखे थाव गुबै फुनस्रोलायनाय, गेलेबानो मोनलांगोन दाउला खासि। नोङो गेलेदो नों थैनोबो मोना। मालाबा माफा माने हरगोन खिन्थु मेक्सिमाम मोना। मा खालामो मोनसे बिथांमोना बै गिदिंग्रा माबायाव बै साखायाव माखासे बेटारि सिस्टेम फिटिं खालामखानानै सासे मानसिया बायजोआव एसे गोजानावहाय माने रिचेबल आरो मोनसे रिमटजों फिटिं खालामबाय थायो। नों जेराव होदों बावहाय बे थाबथाखाया। दा बेफोरो पसिबल साधारन मोनसे बैगानिक जन्त्रजों मावजानाय। दा थिग बेबायदिनो जोंनि बिटिसिनि जे 15टा बियाबावनो जा सारा आसामनि बिधान सभायावनो जा बिथांमोना गोसो जानानै जोंखौ फेजेनदों आरो मा इभिएम हेकिं पसिबल। नोंथांमोना बावैसो सप्ता खनसेनि उनाव मोनगोन इभिएम हेकारफ्रा केन्डिडेट खोमसि दरसि हरनि 12टा 1टायाव लोगो लाहैयो जे नोंथांमोना जोंनो एथ' रां होयोब्ला जोङो नोंथांखौ देरहाहोगोन, नाथाय एथ' होनांगोन, जेनब्ला होनाङा। दा बाथ्राया जाहैबाय जिबायदि गिदिर एमाउन्टनि 3 कौटि 4 कौटि गाहाम बियो जाहैदों। दा बे फैसाखौ नों देरहामालाय बहानिफ्राय मोननानै हरगोन? दा बेफोरबायदि जिनिसा जाया नङा जादों। गोबां केन्डिडेटनियाव सौहैदों। दा केन्डिडेटफ्रा सोरबा बुंसोलायदों जे ओरै जादों। दा बे जिनिसा पसिबल आरो हेकारफ्रा इभिएमनि बुस्थुखौहाय सोलाय सोल' खालामनो हायो। बे एखेबारे पसिबल। बे आं बुंनाय बाथ्राल' नङा। साइन्टिस्टफ्रा दिनै बुंदों, एलन मास्कआ बुंदों इभिएम केनट बि ट्रास्टेड। आमेरिका गभर्नमेन्टआ गले गले बुंदों इभिएम केनट बि ट्रास्टेड। बेलट पेपारखौ जोङो लाबोफिननांगौ होननानै। दा बे मोनसे खारन रायजोफोर जे जोंखौ बिथांमोनहा
जिबायदि मार्जिनाव फेजेनदों बियो जों गोरलैयै बेबायदि जों फेजेनजानाय बुस्थु नङा रायजो राजाया बयबो गोसो जानानै UPPL भट होदोंमोन नाथाय दिनैनि जे डाबल इन्जिन सरकार ट्रिपल इन्जिन सरकार दिल्लीयावबो बिथांमोननि गभर्नमेन्ट स्टेटआवबो बिथांमोननि गभर्नमेन्ट आरो BTC आवबो बिथांमोननि गभर्नमेन्ट दा बावहाय जोंनि मिशनारिफ्रा बावहाय लोमा आरो बिथांमोना गोसो बायदि फैनानै बोरै बोरै फिटिं खालामनानै दे जोङो नोङो बेसेबां नांगौ नों एथ' लादो आं एथ' लानोसै होननानै बिथांमोना रानलायनानै गेलेदों ओंखायनो बिथांमोना गासिबो दुफुं देरहाजोबदों आरो UPPL जेनजोबदों। दुइ नाम्बार खार'ना जाहैबाय सारा आसामावनो अल आसामावनो बे इभिक्सन माइनरिटि मुसलमानफोरखौहाय होखारनायनि असिलायै बिथांमोना एखेबारे एबसुलुट माने नन इन्टारफेरेन्स अपोजिशन गैयै मोनसे एसेम्बलि बिथांमोना खुंफुंनो सानबाय थादों। दा बावहाय सोरबा जुदि बादा होयोबा MLAफ्रा बावहाय एसेम्बलियावहाय डिसिसन पास जानो बा बिल पास जानो गोब्राब जायो। दा बिथांमोना बे टारगेट लादों। दा बेखायनो सारा आसामावनो जेरैखि जाया एबाराव BJPआ फैफिनथारनांगौ कंग्रेसआबो दोखो दोखो जेननांगौ आरो UPPLआबो दोखो दोखो जेननांगौ आरो जों एबसुलुट मेजरिटि लानानै जोंनि सिंगल गभर्नमेन्ट लानानै जोङो बे बारावहाय आसाम आरो BTCआव जेसेबां माइनरिटिफोर दङ बिथांमोनखौ जेरैखि जाया जोङो डिसेन्ट्रेलाइज खालामनांगौ। बिथांमोना नैबे अंख'खौबो फेर फाथि खानानै दिनैनि बे जेननायनि महरा आरमा। दा बेखायनो रायजोफोर नोंथांमोनहा बांद्राय दुखु दाजा नोंथांमोना गमामायैनो UPPLनो गोसो होनानै भटखौ होदोंमोन आरो जोङो गोबां सिटआव देरहानायाबो जोंहा 9थानिफ्राय 10थासिम देरहागौमोन जों नाथाय बिथांमोना एखेबारे गोसो जानानै षड्यन्त्र खालामखाबाय EVMखौ बोरैबा खालामनायनि थाखाय जोङो दिनै देरहायाखिसै आरोमा। होमबा बेखौ जों मेकिं होननानैसो बुंनांगोन ना सार? बे मेकिं EVMनि मेकिं आरो बे रायजो राजानि मेन्डेट होननानै जोङो बेखौ एक्सेप्ट खालामनो मालाया मा बुङो आं बेक्तिगत एक्सेप्ट खालामनो हाया। इट इज क्वाइट पसिबल दैट EVM can be hacked. There had been numbers of time from Congress and also from senior Supreme Court advocates. They had been raising the issue that EVM cannot be trusted, EVM can be hacked, EVM can be tempered. So these are the possible, so many times they have brought in the notice of public, but the public have no right. BJPआ रायजो राजानि मोनथायखौ गाख्रेब गुख्रेब खालामनानै गावसोर जेरै गोसो एरै सुप्रिम कर्टनि जाजआ सोर जानांगौ इलेक्शन कमिशनारनि चिफ कमिशनार सोर जानांगौ बे गासैखौबो बिथांमोना दिनै फिटिं खालामनानै दोनजोबदों। दा बेनो जाहैबाय दिनैनि डाबल ट्रिपल इन्जिन सरकार। दा बेबायदि गभर्नमेन्टआव सोरबा निर्दलीय इन्डिपेन्डेन्ट टाइप UPPL बायदिया हारसिङै BJPजों फेर फाथिनाया गोब्राब रायजोफोर। दा बेल' थेवब्लाबो आं आसा खालामदों BTRआव जिहेतु जोंहा बेलट पेपारनि सुबिदा दङ फैबाय थानाय समाव बे 5 बोसोराव बिथांमोननि गोबां एन्टि इनकाम्बेन्सिखौ जों मोनखागोन। बिथांमोना गाख्रेब गुख्रेब खालामनानैबो माइनरिटिफोरखौहाय सासन खालामगोन आरो बावहाय बैफोरबायदि नुजाथिनायनि थाखाय जोङो फैबाय थानाय 2030आव BTCनि बिसायख'थियाव जोङो फेर फाथिनो थाखाय जानजि खाफ्राफिननाया मोजां। अब्ला मानो गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा गर्जन मोसाहारि सारा मा बाथ्रा बुंखो थारैनो UPPL जेननाया लिगेलै जेनदों ना इलिगेलै जेनदों बिनि बागै जोंहा गर्जन मोसाहारि सारा बुंबाय। दा नोंथांमोना बिनि सायाव मा सानो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।